खुलुमबाय दिनैनि खन्थाइनि मुं गोसोनि फंनैसो खन्थाइखौ सुजुदों उदालगुरि जिल्लानिफ्राय आदा बिजित बर'। खन्थाइखौ आवरायगोन आं अर्चना स्वरगियारि। फैदो बिदिब्ला आदानि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। गोसोनि फंनैसो सोंथि मोनसे फिसा आंनाव जायनि थाखाय फैमाल जिउआ फैफिनगोन बोरै बै समफोरा थाथोंसैल' गोसोखांथि खन्थाइ महरै आंनि थाखाय दरजाखौ फांथेना दिनै नों गुबुननोसो खेवना होना मोननाय नङा नाथाय नागिरना आंबादि जिउजों मोजां मोनग्रा मा गोरोन्थि जाखो आंहा दिनै नोंदि आंखौ नेवसिबाय जेब्ला थांदों नों अब्लानिफ्राय नायहरफिनासै खेबसेबो दासिमबो नोंल'मोन दिनैसिमबो सिमाङाव साया गेलेफैबाय थाग्राया सानाखैमोन आंनि गोसोखौ दिनै आं सानस'हायासै बहा थांखो नों दिनै गोरबोआव दुखुल' गालांना मिनिदों नों नेवसिदों नों आं थार मोजां मोननाय दावबायदों आं जोनोमाव बायबाय गोरबोखौ लाना जिउआव खास सोरबा सोंबा दिनै फोरमायगोन बोरै बायबाय गोरबो गोसोआल'सो बायफैदों हाङा दाबो दं सिमाङाल'सो फैमाल थांदों मिजिङा दाबो दङ मोजां मोननाय खानाया जोबदों मालाय मा जानो आंनि जिउनि जारिमिना दाबो जोबनानै थाङाखै खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।